Laijak, wanajak, sini beroजगारनि थांगा जों कुचिपान मालिया ओंखाय जों दाबो जतन बेरोजगारनि जा ओंखाय जों बाहायके सिन संसार न चलिनाय सिनि बुमा बुफा बुरजु बुरा जों गावनो बागै बिथि बेरायराव नांगौ जों मासे मासे बोसोरसे रां खरसा खायो गावनो बिथिराव जारि साबुदैनियाव बा जों माया नांगौ फरना नांगौ जों बेरोजगारनि जों बरसे माने दाबो गावनो फरिनाय बिथिराव पायनाय गावनो फानि बागै ओंखाय जों आरो kana wana laija ओंखाय जोंनो सिनि हास्ते हाबा मन्त्रि अक्रा बरन गोनां श्रीजुक्त बिप्लब कुमार देव जोंनो सामान दङ उनखौ नरंनो जों फायखांनिखाय उनखौ 2018 सालनि उनखौ इलेक्सन सिगां सावजे उनखौ जों नंनो आइननि तुयै आइननि माध्यमे नंनो जों नं जागिरि फिरगिरि नागिरनै ओंखाय जों 2 मास उङै दंखा ओंखाय जों दाबो जों कुनो जि जागिरिनो फिरगि माया जों जतन बखा खस्थ लायजा वा लायजा जिन जागिरिखौ 10 बोसोर उङै दङ प्राय ओंखाय जों मन्त्रि अक्रानो जों उनखौ कक्सरना मुसुंगु जे जिन जागिरिनो संविधान आइननि माध्यमे नानि हिनि जेबो कक्सनो सामानि आबो जोंनो दाबि दाखिनो फिरगिरि थोननै जों दिनि अरा आमफ्रानि पोस्ट अफिस जों जतन ससियेल डिस्टेन्स नाराबिनो जों अर दिनि उनखौ चिठी कक्तुन मा दाफायका जों दिनि बरम गोनां मुख्यमन्त्रिनि आजागाव दिनि कक्तुन सबयै जोंनो दाबि दाखि दिनि मानथायनो जोंनो दाबि दाखि फिरगिरि थुन दिनै जों आबो जतन अर जमां लाय जों दिनि मा दाफायबा जागाव जों कक्तुनो ओंखाय आसंनो उनखौ ते सानानि परीक्षा धन्यबाद ক্ষতিগ্রস্ত 10,323 তিন চাকরি 31 মাস 2000 বিশ্বজক থাंनायनि सिङा दिनो साइड मानजाखाय कोनो माननीय मुख्यमंत्री जोंनो चाकरी किफिलिरे नायनि कग्रफा तागरियाको 2 मास चलि दङ जों ओ चाकरिनि उपर निर्भर खाय जे जरायखनायनो परिरि दङ जोंनि जिउआव मायनो चलि दङ ता चाकरी थांजाक जों जतन बेरोजगार ताइ लोन रगना हाजाक बुमा बुफा बोरसे बुरातै दङ जों दाबो ताम खानायनि दिशा हारा जों ताम खानाय बोसगाव बाइक चलि थानाय सिने आबर कुनु गकरे नाहारै नहैया जों वाना जाक किरि जाक जों साइननि तत्रलाया मुत्रि थाया ताबो सना दति दति के मुख्यमंत्री कि फिलिरे ना थुसिन साकरि अबनायो हामाय बासी 10,323 जे क्षतिग्रस्त जिन सारते मेडम संनो जों दिनै अर फाइलायमान हंखाय अमहाय फाइनाय 2018 विधानसभानि जे सिनि ताक बसकां तंनाय ताक बर्तमान तंनाय सरकार जोंनो जों फाइका हंखाय जोंनो पैसा दाबि सिन चाकरि जे थांजाक अमनबर किफिल फिलगिरि नायनाय जोंनो कैसे प्रतिश्रुति रिमानि अ प्रतिश्रुति ताबो जों किफिलनि मान्याखौ प्राय 2 बोसोर लाय थांका आंनि बागै सिनि ताबो बेलायखिनो सिनि कुनु क्रिखा कुनु फाइनाल लामा करि जों बाक्सानिबो लुन हाजाक दङ ते प्रत्येकटा परिबारानो 5 हयते 6 जन आखाय फेमिलि बरक दङ अबरनो जों बुदिखाय ताबो चलिरिनानि बुदिखाय चाइ दंनानि जों नगा असुस्थ थांबो सिनि कुनु फाइनाल लामा करि जों ताबो चाइ दंनासि जों कुनु लामा माया अमन बागै जों दिनै फाइलायका आमपुरा पोस्ट अफिस अजागा जों दिनै मुख्यमन्त्रिनो कायसे कयमुंब्लाय दावै बिनि आरो पुसगै दाति दातिनो जोंनो जे सामानिनो जोंनो किफिलिरि थुन अमनो जों नायो जों सरकारनि कुनु बिरोधिया जों सरकारनि थाने कसो कयमुं अमन बागैनो जों मुख्यमन्त्री तेसिनि एडुकेशन मिनिस्टार जे जोंनो प्रतिश्रुति रिमानि अमनो जों दाति पालन खायदों होननाय जों कयजाव हामबाय।